थांनाय साननैसो सिगां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बर' हारिनि गाब गोनां आर'नाइखौ लानानै मोनसे गोनां बाथ्राफोरखौ फोसावदोंमोन। बिथां बिस्वजित दैमारिया बुंदों, बर'नि जायखिजाया जथुम्मायावनो बर' हौवाफोरखौ गोदोनायाव आर'नाइ लानायखौ हुदा खालामथारनांगौ। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिया आर'नाइ लायै बर' हौवाफोरखौ जथुम्मायाव हाबहोनाङा होननानै आफाद गौथुमफोरखौ सुबुरुन होबावदों। बिथाङा बुंबावदों, बर'आनो जुदि बर'नि जि जोमफोरखौ मान सन्मान होआब्ला एबा गानाब्ला नांगौ बायदि फालांगिखौ मोनफुङा। खौरां बिजोंनि सिगाङाव आयेन आफादनि बुंथिगिरिया बर' आइजो माहारिखौबो दानाय लुनायनि फारसे आवगायलांनांगौ होननानै खावलायो। जोंहा आंनि समस्थियाव बर' आइजोफोरखौ जि दानाय माने फोरोंनाय ट्रेनिं आरो जि दानो थाखाय नांगौ रोखोमनि आगजुफोरखौ होनायनि मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आङो मोननै स्किम सेंसन मोनदों समस्थियाव 2 कोटि रांनि बिनि लन्च प्रग्राम दङमोन। बेवहायसो आङो बुंदों जे जोंनि आइजोफ्रा दा जा दानाय लुनायखौ मोनसे फालांगियारि बिथिङाव लांनांगौ बा अलरेडि लांगासिनो दं। नाथाय बर'नि दानाय लुनाय बे जिथु जि जोम बेफोरखौ जुदि जों सन्मान होआ, जों बाहाया, अब्ला बिनि थाखाय जों हाथाय मोना नांगौ रोखोमनि। ओंखायनो दिनै लाख लाख बर' सुबुङा बायदिसिना फेस्टिभेल खुङो आरो बायदिसिना जोङो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावबाय थायो। बेफोरबायदि खामानि मावबाय थानायाव जाथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारियाव साफ्रोम बर' हौवाफ्रानो गोदोनायाव आर'नाइ लानाय बेखौ मोनसे हुदा खालामनांगौ आरो बिनि थाखाय हायोब्ला जोंनि आफादफ्रा बेफोर आफादाव मोनसे डाइरेक्सन होनांगौ जे गासिबो बे बर'नि बे जथुम्मायाव बा बे फोरबोआव माने गामसा एबा आर'नाइ लानानै बयबो फैनांगौ। बे फैनाया कम्पालसरि, माने जाय बेखौ लानानै फैया बे आरो माने हयथ' माने स्टेजाव गाखोनो मोननाय नङा। बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ जुदि जोङो सावरायनानै हुदा खालामोब्ला जोंनि बर'नि दानाय लुनाय बेफोरखौ जायफ्रा दिहुनो बे दिहुनग्रा मानसिफ्रा खमसे खम माने रां खामायनायाव मदद जागोन बा बेफोरखौ बेफार खालामनायाव मदद जागोन। जों बर'फ्रानो बर'नि जिथु जि दिहुनग्राफोर दं बा दाग्रा लुग्राफोर दं बिसोरखौ जों गोबां फालांगियाव मदद खालामनो हायो। ओंखायनो बे बाथ्राखौ आङो मैया दानाय लुनायनि बे हाबाफारियावसो आङो बुंदोंमोन। नाथाय बियो जोंनि बर'नि साननो हानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय जे बिथांमोना बेखौ माबायदि नाजावो।